MCLA समष्टियाव जगदान कार्यसूची नैबे मदाति BCDC आरो बे जगदान कार्यसूचियाव आं मोनसे जिनिसखौ नायनानै खूब मोजां मोनदों। आंथ' बे समष्टिनि खेबथाम MLA जाखांनाय 2011 सिम आं MLA दंमोन 16 जेनदों नै दाखालि 21 जेनदों गतिके नैबे जेननायनि परे जे मानसिफ्रा आं जेननायनि परे आंखौ नागारनानै BPF दलोआव हाबैदों माखासे UPPL दलोआव हाबैदों माखासे कंग्रेस दलोआव हाबैदों माखासे बिदिनो गुबुन गुबुन दलाव हाबैनाय बै आंनि जायनोखि लोगोमोन सानसे समाव बिथांमोना दिनै BPF UPPL आरो कंग्रेस गासैखौबो गारनानै गावजों लोगोसे गावनि जेनाखि समर्थक बिसोरखौ गासैखौबो लानानै माने जोंनि BJP आव जइन जाफैजोबदों। डेफिनेटलि आङो बेहाय खोब मोजां मोनदों जे जिहेतु पुराना कार्यकर्ताफ्रा दिनैहाय जों ज' जाफैनो हाबाय जों BJP आव मोनसे प्लेटफर्माव थानो हाबाय जे शक्तिजों आं बे समष्टिनि खनथाम गाहाम MLA जानो हादोंमोन गतिके बै शक्तिखौ फैफिनजोबनाय बादि आं मोनदों आरोखि ओंखायनो डेफिनेटलि नैबे पर्बतझराव जोंहा BJPनि जायखि केन्डिडेट जायामोन बे केन्डिडेटआ देरहागोना निश्चित बुंबावनो जोंनाथ' BTR आव UPPL आरो BJP मोननै दलजोंनो दाबो सरकारा दं बे हिसाबै मैया जिहेतु बियो गभर्नमेन्ट प्रग्राम BTR सरकारनि प्रग्राम जेरावनाखि जोंहा गोबां EM दं गोबां MCLA दं गतिके मैयानि बे मेलावहाय बे बेनिफिसियारि मेलावहाय जोंनि खुनु EM खौ नुनाय जायाखै खुनु MCLA खौ नुनाय जायाखै आं खबर लादोंमोन मानगोनां EM रनेन्द्र नार्जारी बिथांनिसिमबो फन खालामदोंमोन गभर्नमेन्ट प्रग्रामाव मानो फैयाखै बिथाङा बुंदों जे आंनि न' खाथियावबो बे प्रग्रामा जालांदों बेवहायनो आं सासे EM आंखौ लिंहराखै नोंसोरनि पर्बतझरावलाय आंखौ बोरै लिंहरनो बे मोनसे खोब माने बोरैबा माने दुर्भाग्यजनक बादि आं सानो आरोखि बिदि जानो नाङामोन अबश्य जिहेतु इलेक्शन खाथियाव फैबाय दा इलेक्शन खाथियाव फैनायलाय जेसेबां आसनिफोरखौ दा मोजाङानो जा गाज्रियानो जा BTR आ जे आसनिफोरखौ होदों बेखौ BJP होआखै जोंसो होजोबदों ओरैबादि हयथ' मोनसे रायजो राजानि गोसोआव सोनो थाखाय हयथ' जोंनि BJPनि खुनु कार्यकर्ताखौ हयथ' लिंहराखै जानो हागौ बेहाय जोंहा आफसोस गैया जों BJP आ जे हारसिङै इलेक्शन गेलेगोन बेहाय माब्लाबानिफ्रायनो जों पुरा सिद्धान्त लाखानाय जोंनि एमआव जोंहा सहैनांगौ बेखौ जोंहा पुरा माने सेस्तायाव दङ दा जायखि बिथांमोना जेरैखि खालामा मानो बे थिग नङा जेनेबा हा रानदों बिगासे मियादि पाट्टा हा होदों लेन्डलेस मानसिफोरनो बेवहायथ' नैबे पर्बतझरा साब डिभिजननि लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेन नीलकमल ब्रह्म बे नीलकमल ब्रह्मआथ' जोंनि BJPनि सक्रिय कार्यकर्ता BJPनिफ्राय आंनो बेखौ लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेन दोनदों दा बेनाव सोंदोंमोन आं जोंखौ मानो लिंहराखै सार आं मिन्थिया बेखौ माने BTR गभर्नमेन्टनिफ्रायसो खालामदों बेनिखायनो बेहाय सोरखौ लिंहरदों सोरखौ लिंहरा आं बेखौ बुंनो हाया दा जाय हक दा रायजो राजाफ्राथ' मिन्थिगौ जे बे हाखौ सोर होदों आरो सोर खालामदों आरो रायजोआ बेखौबो मिन्थिगौ अरुण'दयखौ सोर होदों रायजोआ बेखौबो मिन्थिगौ प्रधान मन्त्रि आवास योजना न'खौ सोर होदों रायजोआ बेखौबो मिन्थिगौ 5 केजि खरि माइरंखौ सोर होदों गतिके बेखौ आरो बेखेवनायनि खुनु दरखार गैया जोंना स्थितिया मोजां जों देरहागोन।